खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव स्टेडियाम गेलेग्रा बिथांमोननि थाखाय स्टेडियाम गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं आरो साननैसोनि उनावनो बेनि खामानिखौबो मावफुंनाय जागोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'जों लोगोसे बिटिआरनि गोबां मावफुं सोद्रोमा बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायगासिनो दं आरो बेखौ लानानैनो दिनै एबा थामहिनबा बेबायदिनो फिन आरोबाव चिरां जिल्लानि थाइखाजरा ओनसोलाव मोनसे मोजां गेलेमु एबा गेलेयारि बिथांमोननि थाखाय मोजां स्टेडियाम बानायनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों, जेराव दिनै बे बाथ्राखौ लानानै एबा बे बाथ्राजों सरजाबनानै माखासे जोंनि खौरांगिरि बिथांमोना सोंथि खालामनायाव बुंदों दि थांनाय गोलाव समाव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारा गोबां आद्रा बिल्डिं लुनानै आरो मा जाहोननि थाखाय बे बिल्डिंखौ लुदोंमोन बेनि जेबो थिरांथा गैया, नाथाय आद्रा लुना गालांनानै गोबां खामानिफोरखौ आद्रा खालामना गालांबाय होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फोरमायदों। थिग बेबायदिनो आरोबाव प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारजों लोगोसे बिटिआर सरकार बिथांमोना जे चिरां जिल्लाजों लोगोसे चिरां आरो गुबुन गुबुन ओनसोलाव स्टेडियाम गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दङ आरो साननैसोनि उनावनो बेनि खामानिफोरखौ मावफुंनाय जाफुंगोन होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा रोखा फोरमायदों। नाथाय बिनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फोरमायदों दि थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथाङा माबे रांखौ एबा माबेयाव बाहायदों आरो मा जाहोननि थाखाय बे बिल्डिंखौ लुदों बिनि जेबो उदिस गैयामोन, बिनि जेबो मुं गैयामोन, नाथाय मोनसेबो बिल्डिंफोरा आबुं जायासै, गोबां बिल्डिंफोरा आद्रा जानानै गोलैना थासारगारबाय, ओरैनो सेवगारबाय होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों। लोगोसे 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे सानल'सै, बेखौ लानानैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदो दि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गोबां भट मोननानै देरहासार जागोना रोखा होनना बुंदों, जेराव आरो लोगोसे बुंदों बिपिएफ दोलोआ जेराव बिटिआरआव सरकारानो गैखाया अब्ला बिथांमोना देरहानायनि जेबो चान्स गैया होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा रोखा फोरमायदों। लोगोसे बुंदों दि बिथांमोना थांनाय 17 बोसोराव चिरां ओनसोलाव खामानि मावफुंनो हायासै, नाथाय आथिखालनि बिटिआर सरकारा 3 बोसोरावनो चिरां जिल्लानि दाब दाब ओनसोलाव आरो गोबां खामानि मावनो थांगासिनो दं आरो मावगासिनो दं होननानै बे समाव रोखा फोरमायदों दि बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि देरहानायनि जेबो चान्स गैया, मानो होनबा बिटिआरआव बिथांमोना सरकारबो गैया, जेबो गैया होननानै बे समाव रोखा फोरमायदों। बेखायनो इउपिपिएल दोलोनिफ्रायनो जाय बिथाङा बिजाथि मोनगोन बिथाङा गोबां मानि भट मोननानै देरहासार जागोना रोखा होनना फोरमायदों। लोगोसे आरो बिथाङा फिन थांनाय दा बैसो एबा एसे सिगांसो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन दि इउपिपिएल सरकारा आबुं महर मोनगोन बायदि खामानिखौसो मावफुङो। बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बुंदों दि बिटिआर सरकारा मालाब्लाबो महर मोनै खामानिखौ मावा, जाय खामानिया जाफुंगोन एबा जाय खामानिखौ मावफुंनो हागोन बेफोरबायदि खामानिखौसो बिटिआर सरकारा आखायाव लायो आरो खामानि मावो। सिगांनि बायदि थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बायदि आद्रा खामानि मावनाय, माबे फैसाजों मा खामानि मावदों जेबो उदिस थायोमोन, जोंनि सरकारा बेबायदि खालामा होननानै बे समाव रोखा बाथ्रा बुंदों। दानिया फैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै लोगोसे बिटिआर सरकारा आथिखालाव मा ओनसोलाव आरो मा खामानि मावनो थांगासिनो दं बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। सरकारा मोनफ्रोमबो समस्थियाव स्टेडियाम गायसननाय जि हाबाफारि लादों बेखौ थाइखाजरायाव दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो साननैसो उनावनो बेवहाय स्टेडियाम लुनाय खामानिया जाफुंगोन आरो बेनि गेजेरजों साहा ओनसोलनि फरायसाफोर लाइमोनफोर जायफोरा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानो सानो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन आरो बोसोरफ्रामबो बे ओनसोलाव मोजां माखासे गेलेमु आयदानि हाबाफारि जायो। रायजो राजाफ्राबो मोजाङै स्टेडियामाव जिरायनानै बे गेलेनायफोरखौ नायनो हागोन, दा बिनि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन। आङो साबायखर बावदों जोंनि इएम बिथां आरो एमएलए बिथांमोना जों बिसायख'थिनि समाव जेरै बुंदोंमोन जे जोंनि खामानि मावनाया साहा ओनसोलनिफ्राय जागायनांगौ, खोला ओनसोलाव गोबां समाव डेभेलपमेन्टनि खामानि जादों नाथाय साहा ओनसोलाव जायाखै। दायो साहा ओनसोलाव जेएमनि दै होनाय, दालां बानायनाय, लामा बानायनाय,
माखासे इरिगेशननि स्किम लाबोनाय गोबां खामानिया दिनै चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव जागासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ मोननो हादों। दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों आरो बेवहाय दिनै 12,000निख्रुइ बांसिन बिपिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा फैनानै जोंनि हान्जायाव जइन जाफैदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों। दिनै बोसोरथाम जि इउपिपिएलनि सरकार बेवहाय रायजो राजाफ्रा मोननो हाबाय। खेबथाम भट होनानै बिपिएफनि समाव ना गोजोन लाबोनो हादों, ना मोजां थासारि लाबोनो हादों, ना खौसेथि लाबोनो हादों, ना जौगानाय लाबोनो हादों। नाथाय खेबसेल' इउपिपिएलनाव भट होनानै सरकार लाबोनानै दिनै गोजोन थासारि फैबाय, रैखाथिखौ बयबो मोनबाय। दिनै आर्मि पुलिसनि खुनु उपद्रब गैला आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि थाखाय रांखान्थि जौगानायनि थाखाय मोजां मोनसे थासारि बयबो मोननो हादों। दा बिनि थाखायनो इउपिपिएलआव बयबो लोब लोब फैदों आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथिया बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै मोनसे जारिमिनारि मोनसे साक्सेस लानानै बिथाङा देरहालांनो हागोन आरो जि मोनसे नरेन्द्र मदि बिथांनि थामथि जि सरकार बेवहाय जोबोद गोख्रोङै जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावहैनो हागोन। सार, नुनो मोनदों जे बिपिएफआ नोंथांमोननि जौगानायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ बियो राजखान्थिनि थाखाय मोनसे फावथिना होननानै बिथांमोना बुंदों। बिथांमोननि समाव बेनो फावथिनामोन। दायो रोजा रोजा अन्थाइ खाम्फा मोनगोन बिथांमोना गायनानै दोनलांनाय, खिन्थु खामानिफ्रा जायाखै। किसुमान बिल्डिं बिथांमोना आधा आधा लुनानै गारनानै थांदों, जिफोरनिखि मानो लुदोंमोन मानो मादोंमोन रायजोफ्रा मिथिया। नाथाय जोंनि समाव जेखौ जोङो लुनो हागोन, जाय सेंसन जाबाय बेखौसो जोङो अन्थाइ खाम्फा गायसनो। दा नंखायनो बेवहाय राजखान्थिनि जेबो खोथा गैया। जोंनि आइ आफाफोरखौ लानानै, जोंनि बिदा फंबायफोरखौ लानानै जोंहा राजखान्थि खालामनांगौ जेबो गैया। गोलाव सम सोमावसारनानै फैनाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जोंनि आइ आफा रायजो राजाखौ हारिखौ सिबिनो फैदों आरो बिथांमोननि बायदि थगायनानै खुन्दुं कम्बलजों रायजो राजाफोरखौ जोङो आन्दायहोनो फैयाखै। रायजो राजाफोरखौ जौगाहोनायानो इउपिपिएलनि थांखि। दा बिनि थाखायनो बर'जों लोगोसे गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो दिनै बिपिएफखौ नागारनानै रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलआव जइन जाफैदों। दा बिथांमोनखौ जों बरायदों आरो फैबाय थानाय समाव दा जि स्पिडआव खामानि मावदों बिनिख्रुइ डाबल ट्रिपल स्पिडआव खामानि मावनानै बिटिआर ओनसोलखौबो भारतनि बबेबा मोनसे जौगानाय ओनसोलजों समान समान आगान होनो थाखाय जों खामानि मावलांगोन। एमपि बिसायख'थिनि फिथाइयाथ' दानो क्लियारखा, बेसेबा बुरजा भटआव देरहागोन। खारन आगोलाव जेब्ला सरकार दङमोन अब्लाबो बिपिएफनि केन्डिडेटआ भट मोनाखै आरो दाथ' बिथांमोननि ना सरकार दङ ना मा दङ, अबस्थाया बिराद गाज्रि बिथांमोना। ओंखायनो जों थाबैनो फोसावगोन। এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে। দাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেণ্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে। আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত দাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম, লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে। বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।